आफादनो रोजा रोजा साबायखर आङो बावदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो रंजालि बैसागुखौ बरायनाय आरो बेखौ माहारियारि फोरबो हिसाबै फालिनायनि बेयाव हाबाफारि लादों। गोबां जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि आरो जोंनि जायफोर बैसोगोरा समाज सिबियारि सुबुंफोर बेयाव फैदों, बिथांमोनखौ बेयाव मान बावदों। आङो गासै बर' माहारिनिसिम रंजालि बैसागुनि फिन खेबसेबाव गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं बावदों। बर'नि जि रंजालि बैसागु माहारियारि फोरबो, बिनि आसार खान्थि आरो बिनि दामनाय देनाय, रंजानाय बाजानाय, मोसानाय मुसुरनाय गासै बिथिंखौ जोङो मजबुत खालामनांगोन आरो बेखौ जोङो जिबायदि नेमखान्थि दङ बेनि गेजेरजों फालिनांगोन, आब्रुथियै फालिनांगोन। आरो बैसागुनि रंजानायाव जाहाथे आब्रुथि गैयै, जाहाथे माने नेमखान्थि गैयै जाहाथे जाया, आवसारि जाया। मालाबा जोङो दाख्लैबावै जोङो भिडिअ नुदों जे धुति गाननानै खाम दामदों, सिफुं दामदों आरो माने मोसाग्राफोरनि मोसानायाबो जायाखै। बेबायदिखौ जोङो थोंजोङै जों सोंखारियो आरो बेबायदि हाबाफारिखौ जाहाथे रावबो मावा। जायफोरा बेबायदि थासारिखौ खालामदों बे जोंनि हारिमुनि हेंथा मावनाय जादों आरो हारिनि हेंथा हाबा मावनाय जादों। बेखौ लानानै उननि समाव जोङो स्ट्रिक्ट मोनसे एक्सन लानांगोन आरो बेबायदि जाहाथे कुनु जायगायाव बिकृत माने बैसागुखौ मोनसे फालांगि बा मोनसे फेशनाव कनभार्ट खालामनानै जोंनि ट्रेडिसनखौ जाहाथे बिनि थ्रेडखौ लाबोआ। बर'नि बैसागु रंजानाया बेसेबांबा सोदोमस्रि गोनां आरो बियो बुरन्जि जारिमिन मोनहासयै समनिफ्रायनो फालिबोदों आरो बेखौ जों फालिलांनांगोन, गोदान जोलैनो जों होनानै गालांनांगोन। बिनि खुगा मेथाइ, बिनि जिखिनि रोजाबनाय, बिनि देंखो आरो बिनि दामनाय देनायनि जिखिनि रिदोमफोर दङ, गासैखौबो जोङो रोखा खालामनांगोन आरो मजबुत खालामनांगोन। दा बेखायनो बे रंजानायनि बोथोर, बयबो गाबफैबाय, मानसिनि गोसोआव मोनसे गोदान सानस्रि सान्थौ मिजिं फैदों आरो जोङो थांना थाफिननो थाखाय बोलो फोरादों। जायफोर थांनाय बोसोराव जोङो दुखु दाहा, गाज्रि मोनलायनाय, दुखु मोनलायनाय, रागा जोंलायनाय दंमोन, बेफोरखौ जों निमाहा होलायनानै जोङो बयबो खौसेयै बर' माहारि दानायनि थाखाय जोङो हाबा मावफैनांगोन आरो जोङो रंजानायनि गेजेरजों दुखु दाहाखौ बावगारनांगोन, निमाहा होलायनांगोन। नाथाय बिनि गेजेरावनो दुखुनि बाथ्राया बेबो जे नैबे सप्ता खनसेयाव आसामाव गोबां एक्सिडेन्ट जादों। क'क्राझाराव गोबां बाइक एक्सिडेन्टजों बर' सुबुङा थैदों। दाख्लैबावै गहपुराव 7 जोंनि फरायसा फरायसुलि जायफोर बैसागु गानो थांदोंमोन, बिथांमोना गिदिंफिनना फैनायाव एक्सिडेन्ट जानानै थैदों। बे गासैबो जाहोननि आन्दोआव जों नायदों जे जौ लोंनानै ड्राइभारा बाइक सालायदों बा नङाबा टाटा DI मेजिकनि ड्राइभारा सालायदों आरो जायनि थाखाय एक्सिडेन्टआ जादों। दा बेखायनो आसाम सरकारनो जों दिनै गोसोखां बिलाइ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जों मेम'रेन्डाम हरदों जे जानुवारि दानाव, डिसेम्बर दानाव जेरैबायदि स्ट्रिक्ट मोनसे भिजिलेन्स चेकिं एक्सन लादोंमोन, कुनु टाटा DI, कुनु मेजिकआव लांदां गारियाव बिहु पार्टिया बा बैसागु पार्टिया थांनो मोना आरो बिनि अनगायैबो कुनु ड्राइभारा जाहाथे जौ लोंनानै गारि सालाया, बिनि सायाव एक्सन लानांगौ आरो बे बेबस्थाखौ खालामफिननांगौ होननानै जों गोसोखां बिलाइ हरदों। दुखु मोननाया बेखौ खुगाजों बुंस' हाया आरो जायफोरा गोमाजादों बे न'खरासो बेखौ मिथिगौ। जोंनिफ्राय दुखु मोननाय फोरमायबाय, न'खरजों जों बाहागो लाबाय, बिथांमोननि कम्पेनसेसननि थाखायबो जों आसाम सरकारखौ जों खावलायबाय। गोजोन्थों। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदि देग्लाय 9थि जिहेतु रंजालि बैसागो फोरबो फालिथाय, बेखौ उदालगुरिनि बे दुर्गा फुजासालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बे हाबाफारिखौ दिनै खुंनो लानाय जादों। आरो हाबाफारि बायदियै गिबियाव फुंबिलिनि आर'ज, दा बिनि उनाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो लोगोसे बैसागोनि फिरफिला बिरहोनाय आरो बिनि उनाव गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय हाबाफारि आरो लोगोसे जोंनि मुंख्लं आरो रुंसारि बिथांमोनखौ मान होनानै गोसोखांनानै बिथांमोनखौ बिबार बावनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बेवहाय बाहागो लागोन आरो बे जोंनि जिल्लानि जिखिनि दखराफोर दङ, बिथांमोन दखराफोरनिफ्राय बेयाव मोसानायनि थाखाय हान्जा बेवहाय
बाहागो लाफैदों आरो जों आसा खालामदों बे जोंनि सानसेनि जि हाबाफारि बेयो जागायनायनिफ्राय जोबजासिम बेयो मोजाङै जाफुंसारलांगोन। हारिमु बेलायाव मा हाबाफारि दा हारिमुनि बेलायाव बेबायदि बादायलायनाय बेबायदि जिल्ला एबसुआ लानाय जायाखै। मोनफ्रोमबो दखराया मोसानाय हान्जा बेवहाय फैगोन आरो बैसागो मोसानाय गावबा गाव दखराया बेबायदि हान्जा बोनानै बेखौ दिन्थिफुंगोन। बेवहाय जों सान्दों फैबाय थानाय समाव जायफोर दखराया साबसिन मोसानो हायो फैबाय थानाय समाव बिथांमोननो जों माबा मोनसे मान होनानै बान्थाफोर होलायलायनो हायो नामा जों उननि समाव बेखौ सिन्था खालामलायदों। आरो आं बे रंजालि बैसागो फोरबो फालिथायनि गेजेरजों बयनिबो जिउआव जाहाथे रंजानाय गोजोन खौसेथि आरो जौगानाया फैथों आरो जोंनि गेजेराव अरायसम अनलायनाया थाबाय थाथों आरो गाव गावनि जिउआव जि मावफुंनो थाखाय थांखि लादों बियो अराय आबुं जाफुंसारनाय